फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार हरदोंमोन आरो बेखौ दिनै सफैबाय ओमफ्राय आनबक्सिं खालामसैसो 1200 थाइबा जुथा दे Abe yang saya buka ya. Kita nanti coba. Mana ini Adidas nih nama. चलिए शुरू करते हैं निश्चय से ओरिजिनल प्राइस 2900 4000 बिग बिलियनावलाय माबा मोनखागोन अफाराव पैकिंग ज़्यादा अच्छा नहीं हुआ फिर भी आं बारा मोजां मोनासै नामाथाय उनथिं नायदो नै बिदि आरो माला माबा अरिजिनेल गाननाय गाननायदो दा खय नाम्बार बे 7 नाम्बार गानजायो मोजां अर्डार खालामनो हागोन